गिबियावनो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। जोंनि बे इउट्युब चेनेल नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै आङो दोंसे मेथाइ आं रोजाबनो सानदों। अननानै नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मेथाइखौ जोबजासिम खोनासंगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। फैदानो जों खोनासंदो। लैथो बारो गोजोन देरायाव लांफै आफा आंखौबो नोंनि थावनियाव। लैथो बारो गोजोन देरायाव लांफै आफा आंखौबो नोंनि थावनियाव। लैथो बारो सुखु गैयै बे बुहुमाव आन्दायबोला आं जिउआव दङबोला मुलुग लैथोआव। सुखु गैयै बे बुहुमाव आन्दायबोला आं जिउआव दङबोला मुलुग लैथोआव। हांख्राय हरगोन आं आफा बwkang Fwinwng। हांख्राय हरगोन आं आफा bwkang Fwinwng। लैथो बारो गोजोन देरायाव लांफै आफा आंखौबो नोंनि थावनियाव। नोंनो जोंनि जिउनि राहा, नोंनो जोंनि जिउनि लामा, नों नङाबोला रावबो गैया। नोंनो जोंनि जिउनि राहा, नोंनो जोंनि जिउनि लामा, नों नङाबोला रावबो गैया। दिन्थि हरदो नों आफा आं आन्दायब्ला। दिन्थि हरदो नों आफा आं आन्दायब्ला। लैथो बारो गोजोन देरायाव लांफै आफा आंखौबो नोंनि थावनियाव। नोंनो जोंनि राहा होग्रा, नोंनो जोंनि बासायगोरा, नों नङाबोला रावबो गैया। नोंनो जोंनि राहा होग्रा, नोंनो जोंनि बासायगिरि, नों नङाबोला रावबो गैया। बानस'फैबाय नों